दा फाइनाली आसाम स्टेटआव कमन एग्जाम जासिगोन साख्रिनि थाखाय लोगोफोर जायफ्रा फार्स्ट जाय नोंथांमोना साख्रि मोनगोन हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ बेजों लोगोसे नोंथांमोननि मोजां आपडेट PNRD नि दा जोंहा सिगाङाव एप्लाइ जादोंमोन गोबां पस्टआव जेरै 1300 भेकेन्सिसनि बारा ओंखारदोंमोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बोरै खालामनाय जागोन आरो बे नोंथांमोननि साख्रियावबो कमन एग्जाम टेस्टआ बोरै जागोन आं नोंथांमोना हानायसेबां डिटेल्सखौ होनो आखायाव लाबाय बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालाम लोगोफोर बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो जबनि आपडेट मोननाय जायो दा बिदिब्ला लोगोफोर जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव बे जाबाय पन्चायतनि दा PNRD होननाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट होननानै दा बेयाव फैनाय लोगो लोगो दासिमबो जेबो अफिसियेल आपडेट गैया एडमिननि नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे सिगांनि एप्लाइ जानाय एग्जाम माब्ला जागोन नाथाय लोगोफोर जानायनि लामायाव दा बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे वेबसाइट मोनबावो pnrd.assam.gov.in दा बेयाव फैनानैबो जों लेटेस्ट आपडेट नायनो हायो पन्चायत लेभेलाव गोबां माखासे वेबसाइट दङ दा लोगोफोर जोङो बेयाव जेबो आपडेट मोननाय नङा मानोना दासिमबो जेबो आसाम स्टेटनिफ्राय नैबे PNRD आव एग्जाम माब्ला जागोन लेटेस्ट आपडेट गैथ'वा अब्लाबो नोंथांमोना माखासे आपडेट लाना फैदों नोंथांमोना भिजिट खालामबाय था नैबे अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना सार्कुलार एबा नोंथांमोना नैबे रिक्रुटमेन्टआव नायनो हागोन नाथाय दा नोंथांमोना आपडेटखौ मोननाय नङा मानोना एग्जाम जाथ'वा दा एग्जामा जानायनि लामायाव दा बेखौ लानानै आं नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय कमन एग्जाम टेस्ट दा लोगोफोर एग्जामाव नोंथांमोना मोनसे कमन टेस्टआव लानाय जासिगोनबा नोंथांमोना होनांसिगोन आरो जेरै जोंहा SSC आव जों एग्जाम होयोना बेनिफ्राय SSC आ रानना हरो जे नोंहा CRP BSF आव साख्रि जाबाय होननानै थिग बेबादिनो आसाम स्टेटआवबो गोदान रुल्स खालामदों एक्ट खालामदों आं बेखौ नोंथांमोना हानायसेबां डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा लोगोफोर एप्लाइआथ' सिगाङाव गोबां जाखांबाय जेरै 1004 भेकेन्सिस दङमोन बेनिफ्राय आरो माखासे गोबां 377नि बारा भेकेन्सि दङमोन जेरै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा बेखायनो मोनसे सिमा टुइट खालामदों बेयाव आपडेट होदों जे माखासे नैबे PNRDनि डिपार्टमेन्टनि सायाव लानानै जे PNRDखौ माखासे डेभेलपमेन्ट खालामनायनि खोथा होनगासिनो दङ आरो लोगोसे गोबां इनफरमेन्स होगोन होनना बुंदों PNRD डिपार्टमेन्टआव दा बेयावनो माबादि आपडेट होदों नोंथांमोना बेखौ मिथिना लाग्रोदो जे दानिया एग्जाम जायोब्ला माबोरै एग्जाम कन्डाक्ट खालामगोन एबा सेलेक्सन बोरै खालामनाय जायो दा बेनिनो मोनसे इम्परटेन्ट आपडेट फैदों आरो बे एक्टखौ 2021 आव खालामनाय जादोंमोन रायखांदोंमोन दा बेखौनो बेयाव माखासे आपडेट होनाय जादों दा फाइनेल जों बेखौ जुम खालामबाय दा बेयाव जोंहा एप्लाइआ ओंखारदोंमोन जेरै 1004 भेकेन्सिस ओंखारदोंमोन बेनिफ्राय गासैखौबो लानानै 1391 भेकेन्सिस जाना दङ PNRD आव पस्ट खालिया दा बेनि गेजेराव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थागोन जेराव जोंहा GRS दङ BDO दङ एसिस्टेन्ट BDO दङ बेबायदि गोबां टाइपनि जब ओंखारदोंमोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे ड्राइभार पस्ट ओंखारदोंमोन दा बेनिनो एग्जामा जानायनि लामायाव फैगासिनो दङ बेनिफ्राय लोगोफोर माबादि सेलेक्सन खालामगोन नोंथांमोना बेयाव नायदो जे मोनसे गोदान रुल्स खालामसिगोन आसाम स्टेटआव माखासे डिसिसन लागासिनो दङ केबिनेटआव नोंथांमोना बे केबिनेट मोनदों बे जाबाय 17 डिसेम्बराव मोनसे डिसिसन्स लानाय जादोंमोन बेखौनो आपडेट बेयाव होनाय जादों दा बेखौ नोंथांमोना मिथिनांगोन माबोरै दानिया जोंहा एग्जाम होनांसिगौ जेब्ला आसाम स्टेटआव साख्रि ओंखारगोन दाथ' बुंखादोंना लोगोफोर 1 लाख साख्रि होननानै दा बेखौनो सेलेक्सन प्रसेसा एसे आलदा जासिगोन सिगांनि बादि जानाय नङा दा बेखौनो बिथांमोना टुइट खालामदों दानिया बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों कमन एग्जाम फर क्लास 3 एन्ड क्लास 4 दा बेयाव क्लास होनाय लोगो लोगो बे जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टखौ होनदों लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा बुजियाखै क्लास 3 होनाय लोगो लोगो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ होननाय जादों दा बे जाबाय कमन एग्जाम लासिगोन जे नोंथांमोनखौ एग्जाम लाग्रोसिगोन मोनसे डिपार्टमेन्ट थानो हागौ एग्जाम कन्डाक्ट खालामग्रा आरो बेनिफ्राय जायफ्रा पास जायो नोंथांमोनखौहाय साख्रियावबा नोंथांमोननि डिपार्टमेन्टआव हरनाय जासिगोन आरो दा बेबादि मोनसे बिल खालामदों बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एप्रुभेल दा बे एप्रुभेल खालामनाय लोगो लोगो बे गासिबो एप्रुभ जायोबा जेरै कमन एग्जाम लागोन आरो जे नोंथांमोना बेनिफ्रायनो सेलेक्सन जाना फैगोन आरो बे जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि बेलायावल' होनदों लोगोफोर ग्रेड 1 नङा दा नोंथांमोना बे माखासे बिला गासिबो जुदि एप्रुभ जायोबा नोंथांमोना बे मोनसे जिथु जोंहा एक दङ 2021 आव खालामदोंमोन डिसिसन लादोंमोन जे केबिनेटआव जे नोंथांमोनखौहाय कमन एग्जाम लाग्रोसिगोन आरो कमन एग्जामाव जायफ्रा पास जायो नोंथांमोनखौहाय डिपार्टमेन्ट वाइसआव सेलेक्ट खालामना हरनाय जागोन बा नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन दा बेखौनो बेयाव आपडेट होदों बेजों लोगोसे नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन PNRD आव जिथु एप्लाइ जादोंमोन ना बे एग्जामा जानायनि लामायाव थांगासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो आरो लोगोसे नोंथांमोना बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव सम सम भिजिट खालामबाय थाबानो जाबाय जेब्ला लेटेस्ट आपडेट फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनाय जागोन दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जायफ्रा गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो जबनि आपडेट मोनबाय थाखायो बेनिखायनो हानायसेबां भिडिअखौबो नोंथांमोना शेयार खालामना होदो